खुलुमबाय आंनि मुलुगनां बड' निउस चेनेलाव गासैखौबो गोसो गोथारै बरायहरनाय जाबाय। बे समाव आं नोंथांमोननि सिगाङाव फुंबिलिनि मोननैसो खौरां लाना फैलायबाय। अन्नानै भिडिअखौ जोबजासिम फारि फारि नायलांदो। गिबि रादाबाव दं मैया बिटसोरनि टेट उथ्रिसारनाय बिजाथिफोरनि थिसनथाइ बिलाइ राननाय आरो बिटसोरनि टेट उथ्रिसारनायफोरनि मेरिट लिस्ट फोसावनायखौ गोबां बिजाथिफोरा गोजोननाय मोनाखै होनना खौरां मोन्दों। खौरां मोननाय बायदिब्ला गोबां गुन गोनां आरो गोजौसिन जौखोन्दो थानाय माखासे बिजाथिफोरा सायख'जायैनि खौरांगिरिफोरनि सिगाङाव दुखु मोननाय फोरमायदों आरो आयेनारि राहा लानोबो बिथांमोनहा खोथा होदों होनना मिथिनो मोन्दों। नैथि रादाबाव दं दासान्दि UPPL आरो BPF मोननै गोहोगोरा राजखान्थि हान्जाया खौसे जानाय आरो जायनि सोमोन्दै माखासे दैदेनगिरिफोरनि बिबुंथि होनायखौ समाजारि बिजोङाव नुनो मोनबाय थानाय जादों। बेबायदिनो मैया बिटिआरनि EM मानगोनां राकेश ब्रह्मआ खौरांगिरिफोरनि सिगाङाव फोरमायदों दि एबारनि बिसायख'थियाव UPPL आरो BPF राजखान्थि हान्जाया खौसे जानांगौ, नाथाय मानाव गेदेर प्रमद बर'आ बिटिआरनि चिफ जानांगौ आरो मानाव गेदेर हाग्रामा महिलारिया डिपुटि चिफ जानांगौ होनना फोरमायथिदों। मख'नो गोनां बाथ्रा दि BPF आरो UPPL खौसे जानायनि बाथ्राखौ एबसुनि आफादगिरि मानगोनां दिपेन बर'आ BPF आरो UPPL राजखान्थि हान्जाफोरखौ बर' हारिखौ रैखा खालामनो थाखाय खौसे जानो थाखाय थांनाय 15 आगस्ट अक्ट'आव खावलायदोंमोन। नोजोर होथाव बाथ्रा दि बिथां दिपेन बर'नि बे खावलायनायखौ BPFनि सानैसो मिथिसार जानाय दैदेनगिरिफ्रा हेफाजाब होना UPPL आरो BPF खौसे जायोब्ला बर' हारिनि थाखाय जोबोद मोजां जागोन आरो बे खौसेथि लाबोनाय खामानिखौ दिपेन बर' बिथांखौनो मावनो खावलायदोंमोन। थामथि रादाबाव दं मोनसे मोजां सोलोंथाइया जायखिजाया सुबुंखौबो सोलायहोनो हागौ। सासे मोजां फोरोंगिरिया गासैखौबो सोलायहोनो हायो। मैया बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा मानाव गेदेर प्रमद बर'आ गासै 1214 फोरोंगिरिफोरनो थिसनथाइ बिलाइ राननानै होबाय होनना मिथिनो मोन्दों, जेराव टेट रोंगौथि गोनां बिजाथिफोर दं जायफोरा प्रभिन्सियेलाइज LP आरो ME फरायसालिफोरनि लोगो फोरोंगिरि आरो बिटिआरनि 1999 नि आद्रा थानाय फोरोंगिरिफोरनि मासिनि थाखाय सायख'जादों। बियो बिटिआरनि फोरोंगिरिफोर आरो फरायसाफोरनि फारसे गावसोरनि गोबाव समनिफ्रायनो होनाय रादायखौ आबुं खालामो आरो बिटिआरनि सोलोंथायारि नुथायखौ सोलायनो थाखाय जोंनि थाद'नाय गैयै थांखिनि मोनसे फोरमान महरै खामानि मावो होनना बिथाङा बुंथिदों। बिथाङा फोरमायबावदों दि फोरोंगिरिफोरनि थिसननाया जोंनि फरायसालिफोराव सोलोंथाइनि गुनखौ गोबां जौगाहोगोन आरो जोंनि फरायसाफोरनि सोलोंथाइनि रोंमोनदांथिखौ साबसिन खालामनायाव मोनसे गोलाव लामा लागोन। मैया जायफोरा गावसोरनि थिसनथाइ लाइजाम मोनदों बिथांमोननो बिथाङा गोसो गोरबोनिफ्राय बरायनाय आरो हामलायनाय जासिदों आरो बुंदों दि बिथाङा फोथायनाय दं दि बिसोरो फैबाय थानाय बोसोरफोराव बिटिआरनि गथ'फोरनि इयुनखौ महर होनायाव गोनांथार बिफाव लागोन। ब्रैथि रादाबाव दं आसाम पुलिसआ DB स्टक ब्रकिं केलेंकारिजों सोमोन्दो थानाय सासे सुबुंखौ गुवाहाटीआव हमदों, जाय फोरमायनाय बायदिब्ला रां थिसनगिरिफोरखौ 7000 कौटिसो रां थगायदों। मनालिसा दास, जायखौ केलेंकारिनि दायनिगिरि दीपांकर बर्मनजों सोमोन्दो थानायनि सन्देह दं, बिथांखौ पानबाजार पुलिसआ थांनाय बुधबाराव नोगोरनि खागुली ओनसोलाव थाखोमानायाव हमदोंमोन। बर्मन, जाय भारत आरो अस्ट्रेलिया मोन्नैयावबो रां थिसनगिरिफोरखौ थगायनायनि गोब्राब दायजों मोगा-मोगि जानांदों, अस्ट्रेलियायाव दासान्दि खारखोमानानै दं होनना खौरां मोन्नाय जादों। रिपर्टफोरा इंगित होदों दि बर्मनआ गावनि डिमेट एकाउन्टनि गेजेरजों गावनि रांखान्थिखौ सामलायगासिनो दंमोन आरो गुबुन गुबुन बेंकफोराव मोन 12 गावारि एकाउन्टफोराव लेनदेनखौ सामलायगासिनो दंमोन। बिथांनि गासैबो बेंक एकाउन्टफोरखौ पुलिसआ जब्द खालामदोंमोन। बाथि रादाबाव दं मिज'राम बिधान सभानि बावैसो जालांनाय मौसुमि जथुम्मानि समाव नखर मन्थ्रि के. साबदांगाया फोरमायदों दि 2022 आरो 2024 मायथाइनि गेजेराव सा 56 खैदिफोरा रायजोनि गुबुन गुबुन जिल्ला जोबथेसालिनिफ्राय खारखोमालांदोंमोन। बेनि गेजेराव सा 25खौ फिन आवग्रिफिननाय जाबाय, जेराव 31आ खारखोमानानै दं। साबथांगाया बेखौबो नोजोर होदोंमोन दि सा 56 खारखोमानायफोरनि गेजेराव सा 33आ जोबथेसालिनिफ्राय, सा 7आ बिजिरसालिनिफ्राय, सा 8आ देहा फाहामसालिनिफ्राय, सा 7 पुलिसनि गारिफोरनिफ्राय आरो सासे
जोबथेसालिनि एम्बुलेन्सनिफ्राय खारखोमालांदोंमोन। सोरखारि खारि बायदिब्ला 2022 मायथाइयाव 17 खैदिफोरा खारखोमादोंमोन। आइजल जिल्ला जोबथेसालिनिफ्राय 11, सम्फाइनिफ्राय 3, लुंलेनिफ्राय 2 आरो सियाहा जिल्लानिफ्राय 1। बेजों लोगोसे आइजलनि आइजो जोबथेसालिनिफ्राय 3 आइजोफोरा खारखोमादोंमोन। आगस्ट 2024 मायथाइसिम 10 खैदिफोरा गंथाम जिल्ला जोबथेसालिनिफ्राय खारखोमादों, जेराव 7 आइजल जिल्ला जोबथेसालिनिफ्राय 2 खारखोमादों होनना मिथिनो मोन्दों। दिनैनि फुंबिलिनि मोननैसो खौरांफोरा दा बेखिनिल'मोन। भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला आंनि बे मुलुगनां बड' निउस चेनेलखौ अन्नानै साबस्क्राइब खालाम। जायफ्रा गोदानै नायदोंब्ला एसेनोसै, गोजोन्थों।